जेब्ला मानसिनाव जेबो गैया जायो बे समाव मानसिया इसोरखौ जोबोद नागिरो इसोरखौ जोबोद हास्थायो इसोरनियाव जोबोद आरज गाबो इसोरजों जोबोद रायज्लायो इसोरनाव गोबां बियो नाथाय जेब्ला बिनियाव गावनि नांगौ बादिया फैगोन गावनि हास्थायनाय बायदि जेब्ला बियो मोनगोन बिनि उनाव गावखौनो गोग्गानो हमो बुंनानै लासिगोन आंनि रोंनायजोंसो आं हादों आंनि बोलोजोंसो आं मावनो हादों आंनियाव दंनायनि थाखायसो आङो बेबायदि खालामनो हादों आंनि बुद्धिजोंसो आं बेबायदि खालामनो हादों जेब्लायबो आं होननानै गावखौनो गोग्गानानै लासिगोन आरो बिनि उनाव इसोरजों सोमोन्दो लाखिनायाथ' गोजाननि बाथ्रा आरज खालामनायाथ' गोजाननि बाथ्रा बाइबेल फरायनायाथ' गोजाननि बाथ्रा ओंखाम जाबाबो उन्दुबाबो इसोरखौनो गोसोखांलिया माने मानसिया ओरैबादि सोलिग्रा ओरैबादि सेलफिश ओरैबादि लभिया जेब्ला गाव दुखुनि समाव थागोन अब्लासो इसोरखौ नागिरो जेब्ला गाव गाबनांगोन जेब्ला गाव निदानाव थागोन खैफोदाव थागोन बे समावल' इसोरखौ हास्थायो इसोरखौ नागिरो रैखाथि मोननो थाखाय बिनिफ्राय गहोजानो थाखाय नाथाय जेब्ला गाव मोजां अबस्थायाव थायो बे समावबा इसोरखौनो सिनाया बे समावबा इसोरखौनो गाबज्रिया दसे सम आरज खालामनानै इसोरखौ हामबाय होननो हाया दसे सम जिरायनानै इसोरजों रायज्लायनो हाया नाथाय जेब्ला गावनियाव समस्या सफैगोन जेब्ला बेमार आजारजों सैनांगोन अब्लासो फास्टिं थानोबो सम दङ अब्लासो आरज खालामनो सम दङ अब्लासो गिर्जायाव थांनोबो सम दङ अब्लासो बाइबेल फरायनोबो सम दङ नाथाय जेब्ला गाव मोजां अबस्थायावमोन बे समावबा आरो इसोरनो समानो गैयामोन अब्लाबो इसोरा नोंखौ अनो अब्लाबो इसोरा नोंखौ जोथोन लायो अब्लाबो इसोरा नोंखौ नेबाय थायो गावनियाव फैगौबा